दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे रेलि हाबाफारि लादों। बे रेलि हाबाफारियानो जाहैबाय दिनै जोंनि बिटिआरनि जि दफाफोर बे 2020 सनाव जि एकर्ड जानानै फैबाय, बे एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफ्रा दाफुंजायाखै नङा, जाफुंदों। खिन्थु बेनि गेजेराव माखासे जाय मेजर जि दफाफोर, बे दफाफोरा दिनै थालांबाय आरो बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा मावनो गोसो गैयै बेखौ जों नुबाय थादों। आरो बेयाव बायदिसिना बाहाना खालामनानै बिथांमोना जोंनि एकर्डनि जि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय एसे दोरोदनाय बायदि जों नुबाय थादों। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जों गोसोखांहोनो थाखाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ डिमान्ड खालामनो नागिरदों। जे बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों डिमान्डआ बेनो थागोन जे जोंनो जि गोजां बोथोरनि जि बाजेट पार्लियामेन्ट जिरायगोन, दा बेनि गेजेराव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बिथांमोना थाबैनो लाबोथारनांगौ। आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो दाबि दैखांहरदों। आरो 2 नाम्बाराव जाहैबाय जे कार्बि आलंआव रायजो जानाय जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, दा बिथांमोननि गोजाम डिमान्ड जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि माहारियारि आफादफ्रा डिमान्ड होबाय थादों जे बिथांमोनखौ हाजोआरि ट्राइबेल होनांगौ। बे हाजोआरि ट्राइबेलखौ बिथांमोना थाबैनो होयो, बेखौबो जों आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम दाबि दैखांहरदों। आरो बेनि गेजेराव जोङो 2020-2020नि गेजेराव जोङो बर' कसारि गावहायारि खुंथायनि मोनसे मोनबोबाय। दा बेनि गामि सोसननाय दानख'नाय दिनैसिमबो जायाखै। बेखौबो आसाम सरकार आरो भारत सरकारा बायदिसिना बाहाना देखायनानै बायदिसिना नाटक देखायनानै जोंनि बर' कसारि गावहायारि खुंथायनि खामानि मावनायखौ जों लासै खालामनाय आरो बेवहाय फैसा बाजेटखौ बारायनानै हरनांगौ, दा बेखौ जोङो खामानि मावनायखौ जों नुवाखै। दा दिनैनि रेलिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि जे गामि सोसननाय दानख'नाय, बेखौ थाबैनो खालामनांगौ। गामि सोसननाय दानख'नायखौ खालामनानै जे गामि इलेक्सन पार्टि नांगौ, बेखौ थाबैनो खालामनांगौ। आरो बेनि गेजेरजों गोबां रां हरनांगौ, बेखौ जों आसाम सरकारनिसिम दाबि दैखांहरदों। आरो जोंनि बिटिआरनि गेजेराव आरो बिटिआरनि बाहेराव जेसेबांनाखि कलेज आरो स्कुल, बे भेन्सार स्कुलफोर दङ, जेसेबां पस्ट खालि दङ, बेखौ थाबैनो आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फुरा खालामनांगौ। आरो जेसेबांनाखि जोंनि पस्ट खालि दङ, हाइ स्कुल, एलपि स्कुलनिफ्राय लानानै आप टु कलेजसिम, दा बेवहाय पस्ट खालिखौ थाबैनो फुरा खालामनांगौ, बिथांमोननिसिम जों दाबि दैखांहरदों। आरो बेनि गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि एनडिएफबि बिदा फंबायमोनहा दिनैसिमबो दाबो जेलाव दङ आरो दिनैसिमबो बिथांमोननि केस दाबो जोबनानै थाङाखै। दा बिथांमोननि केसखौ थाबैनो फोजोबनांगौ आरो बिथांमोना थैजासिम जाय बिथांमोनखौ जेल होनो नागिरदों आरो जाय बिथांमोनखौ फासि अर्डार होदों, बिथांमोनखौ खुनु सर्त गैयालासिनो दिनै बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ आरो बिथांमोनखौ केसनिफ्राय उदां खालामनांगौ होननाय दिनैनि रेलिनि हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ आसाम सरकारखौ जोङो खावलायहरदों। आरो जे जोंनि फरेस्ट एक्टनि गेजेरजों जोंनि गामियारि ओनसोलाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेराव जि हा हु दङ, बै हा हुफोरखौ थाबैनो फाट्टा होनांगौ होननानै जों आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम दिनै रेलि हान्जा सुरनायनि गेजेरजों जों दाबि दैखांहरदों।